खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 31 जुलाइ 2023 बारायजायबो समबार बे दाननि जोबथा खालार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि लखिमपुराव सासे सेंग्राया बोरमा सिखावफोरनि मोनसे हानजाजों गाग्लोबजानानै एबा बुजानानै इनाय बुथारजादों आरो बुथारखांनानै बिनि गोथै सहखौ रांगानेरि दैमायाव गारना दोनदोंमोन। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय प्रणब सयकिया। प्रणब सयकिया सिखावनि हानजाखौ हमनो थाखाय होसोलांदोंमोन। बेहायनो प्रणबखौ सिखावफोरा इनाय बुथारदों आरो जाथाय जानाय जायगानिफ्राय आमिना खातुननि मुङाव थानाय गंसे बाइकबो बोखांनो हादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय प्रणबखौ बोरमा सिखावफोरा बुथारमारदोंना ना सोरबासो बुथारदों बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दिल्लीयाव सासे 23 बोसोर बैसोनि सिख्लाखौ जाय सिख्लाया सोरखारि साख्रिनि थाखाय साखाफारा खालामगासिनो दंमोन, बे सिख्लाखौ गावनि बिबथैनि फिसाज्लायानो जुलिनि थाखाय प्रप'जेल खालामनायाव सिख्लाया नोंखौ नाङा आंनो, नोंजों जुलि जानो हाया, आंहा साख्रिनि खोथा दं होननानै बुंनायनि उनाव बिबथैनि फिसाज्लाया बेखौ लहानि लावथिजों लानानै गाग्लोबनानै इनाय बुथारदों आरो बुथारखांनानै दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि सेंग्रानि मुङा जाबाय इरफान, मुस्लिम सेंग्रा आरो बे जाथाया मालबिया नोगोराव जादोंमोन। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। बे गिथाव बाथाव ब्लास्ट जानायाव 9 सुबुङा अबथिरै जिउ गोमादों। तामिलनाडु रायजोनि कृष्णागिरियाव गंसे बमा बानायग्रा फेक्टरियाव गिथाव बाथाव अर खामनायजों ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्ट जानाय जाथायाव 9 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव तामिलनाडु पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै साखाथिनि मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। केरलानि क'चि साखाथिनि आलुबायाव सासे 5 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ मोनसे जाबोर गारग्रा जायगायाव थैना थानायाव बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला गथ'नि बिमा आरो बिफाया न'खराव गैयै समाव सासे हाजिरा मावग्रा सुबुङा गथ'खौ लांखुमादोंमोन आरो खावना लांखांनानै बे जाथायखौ इनाय खालामदों आरो साखाथिनि मानसिफोरा बे जाथायखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामनाय जादों। उनाव जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दायनिगिरिनि मुङा जाबाय आशफाक आलम, मुस्लिम मानसि आरो बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय सान्दिनि, 1 थाखोआव फरायगासिनो दंमोन। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। एम बाथा अदेबानि NLB आफादनि गोख्रों दैदेनगिरि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामखांनायनि उनाव सावरायजागासिनो दङ आरो मैयाहाय मोनसे रेकर्डिंआ सोराङाव फैदोंमोन। जाय रेकर्डिंनि गेजेराव एम बाथा बिथांखौ BJP हानजायाव जयेन जानो थाखाय एसे जर होदोंमोन। नाथाय एम बाथाखौ बिनि गेजेरावबो BPFनि मानसि बायदि बायदि होनना बुंनायाबो सोराङाव फैदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो BTRनि गाहाय खुंगिरि बा BTRनि CEM प्रमद बर' बिथाङा एम बाथानि सायाव उदखारि सान फालिनाय हाबाफारियाव सोंथि खालामनायाव खुगा बेखेवदों। नाथाय बिथाङा एम बाथा बिथांखौ मानि थाखाय हमदों बिनि गुबै जाहोनखौ मिथिया होननानै रोखा बुंदों। जोङो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिया इयुन जाहाथे फैफिना आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो जे कुनु मोनसे थासारियाव बिथांमोना थाद'आखै, जे हारियाव गोजोन थासारि लाबोनांगौनि थाखाय, हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोनांगौनि थाखाय आरो गाज्रि थासारिफोरखौ अराय समनि थाखाय फोजोबस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा अरायबो खामानि मावबोदों, दासिमबो मावगासिनो दङ आरो बेबायदि नाजानायजोंनो हारियाव गोजोन खौसेथिया अराय फैगोन आरो फैबाय थानाय समाव मोनसे जौगासार माहारि दानो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जों खोनानो मोनदों जे बाथाखौ नैबे फैसा दाबिनायनि मुङाव बा बिदिनो हमनायखौ जों मिथिदों। आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों। इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों। दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा। आङो बे बङाइगावआव जिहेथु SP फोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन, दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन आरो मैया जिहेथु जोबनानै थांबाय, दिनै आंबो मिथिनो नाजागोन जे बाथाखौ मानि थाखाय हमदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।